आथिखालाव लकडाउन आरो बे कर'ना जि महामारी बेनि थाखाय जि लकडाउन सोलिगासिनो दङ आरो बे लकडाउननि थाखाय थांनाय 4 एप्रिलाव जि बिटिसिनि काउन्सिल इलेक्शन बे जानो गोनांमोन नाथाय बियो लकडाउननि थाखाय डिफार जाबाय बे जायासै आरो बेखौ माब्ला खुंफिनगोन बिनि कुनु टाइम टेबल इलेक्शन कमिशना बा स्टेट इलेक्शन कमिशना बेखौ फोसावाखै दिनैसिमबो दा फैबाय थानाय 27 जि एप्रिल बे 27 एप्रिलाव एक्जिस्टिं जि काउन्सिलनि जि टार्म दङ बे टार्मा जोबसिगोन आरो जिहेतु इलेक्शन कड अफ कन्डाक्ट सोलिनानै दङ आरो बिनि गेजेराव जि नटिफिकेशन आरो एनाउन्समेन्ट केन्डिडेट्सफोरनि नमिनेशन बेयाव फाइल जादों आरो लोगोसे केन्डिडेट्सफोरनि जिखिनि केन्डिडेटसार बियो स्क्रुटिनिनि गेजेरजों एक्सेप्टेडबो जाबाय बिनि उनाव जनता कार्फ्यू फोसावबाय आरो बिनि उनाव नेशन वाइड 21 डेज लकडाउन बे जोबनानै थांबाय लोगोसेनो एनादार 19 डेजनि थाखाय 3 मे सिम बे लकडाउनखौ एक्सटेन्ड खालामबाय दा दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जोङो माहारियारि आफाद बा फरायसा आफाद हिसाबै जोङो गासैबो दिगखौ नोजोर बोनानै मोनसे गुड एडमिनिस्ट्रेशन मोनसे मोजां प्रशासन आरो कारापसन फ्रि जाहाथे गोरिब गुन्द्रा रायजो राजा बयनोबो मोजाङै जौगानायनि थाखाय हाबाफारिफोरखौ मावफुंना होनो हायो जोङो जेब्लाबो मोजां सरकारखौ जोङो मिजिं थिबोदों मोजां सरकार फैनांगौ मोजां खामानि मावनांगौ जौगानायनि थाखाय खामानि जानांगौ गोरिब गुन्द्रानि जिखिनि जेंना जेंसि बिथांमोननि थांना थानायनि स्टेन्डार्ड लाइभलिहुडा जौगानांगौ बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो जाय सरकारानो फैयाथों मानो आसामावनो जा बा बिटिसियावनो जा जोङो खुंथायखौ जों जेब्लाबो गुड गभार्नेन्सनि बिथिंथिं मोजां सरकार फैनांगौ मोजां खुंथाय सोलिनांगौ बेखौ लानानै जों जेब्लाबो आवाज होबोदों खोथा बुंबोदों आरो मोजां खुंथाय नांगौ होननानै जोङो दाबि दैखांबोदों दा बे समाव फैबाय थानाय सरकारा जिहेतु माने 27 एप्रिलाव जोबसिगोन आरो बिनि सिगां जिहेतु इलेक्शन जानायनि थाखाय बेयाव कुनु परिबेसखौ जों दिनै नुवाखै स्टेट इलेक्शन कमिशना जिहेतु गोदान फ्रेश डेट एनाउन्समेन्ट होफिनाखै आरो बे इलेक्शना माब्ला जागोन बिनिबो कुनु दिन तारिख बिथांमोना फोसावाखै दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव जिहेतु बर'फोरनि संग्रामनि गेजेरजोंनो बे काउन्सिला दाजादों आरो बे समावनो थांनाय 27 जानुवारियाव जिहेतु बिटिआर सुक्ति बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन मोनसे गोजौ थाखोनि जि सुक्ति जानानै थांबाय भारतनि प्रधान मन्त्रिया जोंनि जायगायाव फैबाय भारतनि हम मिनिस्टारा बे सुक्तियाव बाहागो लाबाय बयबो बिग्रायारि आफादफोरा दुलाराय बर' फरायसा आफाद बयबो बेयाव ज'है बाहागो लानानै सिगनेचार होबाय बयनिबो मोजां मोनसे मददनि गेजेरजों रायजो राजानि हेफाजाबनि गेजेरजों जिहेतु सुक्ति जाबाय आरो दिनैहाय सुक्तिनि उनाव मोनसे फ्रेश बेयाव इलेक्शन जानो थांगासिनो दङमोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गासैबो बे जिखिनि सुक्तिनि धारा सुक्तियाव लिरजानाय MOSआ मोजाङै मावफुंजानांगौनि थाखाय जोङो बुंदों जे बेयाव मोजां सरकार फैनांगौ आरो सुक्ति खालामग्रा मानसिफोरनि जुदि सरकार फैयोब्ला जोङो बे MOSआव लिरजानाय गासैबो जौगानायनि जिखिनि हाबाफारि बेयाव मोननाय जिखिनि डिपार्टमेन्ट पावार एन्ड फांसन मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मोजाङै मावफुंनो हागोन बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा हास्थायबोदों आरो जोङो रायजो राजाफोरखौ आपिल खालामबोदों दा बेखाय जिहेतु बे टार्मा जोब्बाय दा फ्रेश डेटनि एनाउन्समेन्टबो फैयाखै दा बे समाव गासैबो सुक्ति खालामग्रा दैदेनगिरिफ्रा सिगनेटरिफ्राबो नैबे इलेक्शनाव साफा साफा केन्डिडेट हिसाबै बिथांमोनाबो बाहागो लाबाय इलेक्शनाव पलिटिकेल प्रसेसनि गेजेरजों MOSनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना मोनसे थिरांथा लानानै एजेन्डा लानानै दिनै इलेक्शनाव ओंखारबाय आरो जायफोरा दिनै सरकार सालायबाय थादोंमोन बिथांमोनाबो दिनै बेयाव केन्डिडेट हिसाबै बेयाव बाहागो लाबाय बा केन्डिडेट हिसाबै गावसोरखौनो बे कन्टेस्टिं केन्डिडेट हिसाबै दिनै बिथांमोनाबो दङ दा बेखाय जिहेतु मोनसे इकुवेल मोनसे स्टेटास इकुवेल मोनसे थासारि आरो बेयाव केन्डिडेटसारनि एक्सेप्टेन्सआबो जिहेतु जाजोब्बाय दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे कनस्टिटिउसनेल क्राइसिसखौ नायनानै बा नोजोर बोनानै
जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मोनसे बाथ्राखौ स्पस्त'यै जोङो बुंदों, सरकारखौ जों खावलायदों, आसाम सरकार, भारत सरकार, आसामनि राज्यपाल मानगोनां, लोगोसेयैनो इलेक्सन कमिसन जोङो बिथांमोनखौबो बुंदों जे बेयाव जिहेतु मोनसे कनस्टिटिउसनेल क्राइसिस आरो बे कनस्टिटिउसनेल क्राइसिसआ महामारी कभिड-19नि थाखाय लकडाउननि थाखाय जिहेतु बे मोनसे कम्पालसनाव फैबाय आरो नेसनेल इमारजेन्सि लाइक मोनसे सिटुवेसन फैबाय। दा बेखायनो नैबे परिबेसाव गासैबो बिथिंखौ नायनानै, रायजो राजानि सेफ्टि सिकिउरिटिखौ नायनानै, हेल्थ फेसिलिटि, मेडिकेल फेसिलिटिखौ नायनानै, ल' एन्ड अर्डार सिटुवेसनखौ नायनानै जौगानायनि थासारिखौ मावनो गोनां जायफोर हाबाफारि स्किमफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय मोनसे निउट्रेल, जिहेतु बेयाव मोनसे एडमिनिस्ट्रेसन नांगोन, मोनसे स्ट्रिक्ट आरो मोनसे डाइरेक्ट इमप्लिमेन्टिं जानाय मोनसे जिहेतु एडमिनिस्ट्रेसन नांगोन। दा बेखायनो बेबायदि कनस्टिटिउसनेल क्राइसिसनि समाव जिहेतु स्टेटनि बेलायाव राष्ट्रपति सासन होनानै सालायबोदों गोबां जायगायाव, अरुणाचलाव, जम्मु काश्मीराव बा गोबां जायगायाव। दा बेखायनो आसामनि बेलायाव आसामनि सिङावनो जिहेतु काउन्सिला दाजादों आरो काउन्सिलनि दाजानायनि उनाव जिहेतु मोनसे फ्रेश बेयाव एकर्ड जाबाय, सुक्ति जाबाय, बिटिआर सुक्ति। दा बेखाय बे गासैखौबो नायनानै नोजोर बोनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारखौ आपिल खालामदों, दाबि होदों, राज्यपालखौ जों आपिल खालामदों, जों लाइजाम लिरदों जे बेयाव जाहाथे गभर्नर रुल, राज्यपालनि मोनसे सासन जाहाथे सोलियो आरो बे राज्यपालनि सासननि गेजेरजों बिटिआरनि रायजो राजाफोरखौ जाहाथे मोजां मोनसे एडमिनिस्ट्रेसन, गुड गभार्नेन्स, दुखियाफोरनि गांनाय उखैनाय, दुखु खस्थ' नैबे लकडाउननि समाव, कभिड-19नि महामारिनि समाव बिथांमोननि दुखु खस्थ', बिथांमोना माने जिखिनि खस्थ'आव गोलैनानै दङ, बिथांमोना हाबा खामानि मावनो मोनाखै, रां रुफा आखायाव गैया, मोजाङै जानो लोंनो मोनाखै, बे गासैखौबो नोजोर बोनानै जोंनि मेडिकेल आरो हेल्थ फेसिलिटिखौ मोजाङै नायनो थाखाय बे गभर्नर रुलानो बयनिबो थाखाय श्रेष्ठ आरो बिनि गेजेरजों बे ओनसोलाव मोनसे गुड एडमिनिस्ट्रेसन जोङो जेब्लासिम बे बिटिआरनि जि माने इलेक्सन डेटआ एनाउन्समेन्ट जाया बा संबिधाना जेखौ थिना बे कभिड-19नि महामारिनि लकडाउना जेब्लासिम थागोन, बे क्राइसिसनि समाव बेखौ नायनो थाखाय राज्यपालनि सासना बयनिख्रुइबो श्रेष्ठ होननानै जों सानो। आरो बेखायनो जोङो आसाम सरकार, आसामनि राज्यपाल आरो भारत सरकारनि हम डिपार्टमेन्टखौबो जों आपिल खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव बे ओनसोला मोनसे मोजां एडमिनिस्ट्रेसन मोनगोन आरो मोनसे मोजां रिजाल्ट मोनगोन। आरो बेखौनो जोङो दिनैनि समाव सरकारखौ जोङो नारसिनदों आरो सरकारखौ खावलायदों जाहाथे बेखौ सरकारा रायजो राजानि बाथ्राखौ खोनासङो, रायजो राजानि लुबैनायखौ जाहाथे सरकारा मानिनानै लायो। बे बाथ्राखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा आपिल खालामदों।